Ginigyaw na गासैनिसिमबो जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ बरापानियाव बेरायनो फैदोंमोन अखा हाना होबाय बेनिफ्राय गोबां रायलायनो दंमोन फंबायमोना आंखौ बुंबाय थायो आदा हाबा खालामदो दा आङो फंबायमोननियाव फंसे बाथ्रा सोंनो फंबाय आं नोंसोरनाव फंसे बाथ्रा सोंगोन आरो बाथ्रायानो जाहैबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा फंबायमोन हाबाखौथ' खालामगोन हाबा खालामखांनायनि उनाव बाजैया आंखौ नोंसोर आदा जायोब्लाथ' बाजै जागोन बेनिफ्राय नोंसोरनि हिन्जावफोरा नोंसोर जायखौ हाबा खालामगोन फंबायमोन नोंसोरनि हिन्जावफोरा मा जागोन हाबा जाखांनायनि उनाव फेसबुकआव इउटुबाव शर्ट्सआव बेनिफ्राय रिल्सआव टिकटकआव बायदिसिनायाव दखना गानै जानला मानला मोसाथिंग्रा जाबाय आरो नोंसोर मा खालामगोन फंबायमोन आंनि सोंनायनि एन्सारखौ हो दे नोंसोर मा खालामगोन मैया आङो लाइफआव फैनायाव सोंदोंमोन सोरबाया बुंदों खल बारनानै जोगोननो सोरबाया बुंदों हिन्जाव मोसानायजों फैसा मोनोब्लालाय माथो नांगौलै आदा होनना बुंदों दे नोंसोर मा खालामगोन दा आं बांद्राय मोजां मोना गुबुननिया गुबुना जानला मानला मोसायो मोसाथों आं बेखौ जेबो साना नाथाय आंनिया माने बेफोरबायदि फेसबुकआव फैनानै जानला मानला मोसायोब्ला आं बेखौ मोजां मोननाय नङा आङो सुखुनाय नङा दा नोंसोर आंखौ सानफ्रोमबो बुङो आदा हाबा लादो हाबा खालामदो दा बाजैया फैनानै इन्सटाग्रामाव फेसबुकआव दखना गानै जानला मानला मोसाबाय थायोब्ला मा खालामगोन दानि जुगावथ' जेबो खालामनो हाला फंबायमोन दानि जुगाव हिन्जावफोरखौ जेबो बुंनो हाया नों रायनोबो हानाय नङा बुंनोबो हानाय नङा हागोन जेबो हाया ओरैबायदि राइट्स दं नों बुनायाथ' गोजाननि बाथ्रा सोरबा खल बारनानै जोगोन होनना बुंदो खल बारना जोनाया गोजाननि बाथ्रा फंबायमोन नाथाय रायनायानो नों रायोब्ला नोंनिफ्राय साननैयावनो मा जागोन उल्था खामानि मावगोन ओरैबायदि राइट्स दं गोदोनि हिन्जावफोरा बुजानानैब्लाबो न'खर संसार दायोमोन नाथाय दिनैनि दिनाव मा नों हौवाया फंसे रायनांगौब्ला गथ' गथायबो गारगोन सब गारजोबगोन ब्लड खारगोन गावबागाव मावना जागोन नंना नङा अब्ला फंबायमोन हाबा जानायनि उनाव बाजैया इउटुबाव फेसबुकआव टिकटकआव रिल्सआव दोखो दखना गानना बादल' मोसाग्रा जायोब्ला मा जागोन नोंसोरनि आदा जेम्सआ मा जागोन नोंसोरनि आदा जेम्सआ बिराद दुखुनांथाव जागोन ना फंबायमोन बेनिखायनो आं हाबा जाथ'वाखै आंनो बेफोरबायदिखौ नाङा आरो आं बेफोरबायदिखौ मोजां मोना फंबायमोन जोबोर मोजां जादों बोथोरा अखा हाना होदोंमोन अखा हाना होनानै मानसिफ्रा हाबसोजोब्बाय बरापानियाव अखा हाना होदों दा फंबायमोन नोंसोर खोन्थादो नोंसोरनि हिन्जावफोरा खैनाफोरहा नोंसोरनिया फेसबुकआव इन्सटाग्रामाव दोखो मोसाथिंब्ला मा खालामगोन सोरबायाथ' बुंखाबाय मोसाथिंब्ला मा खालामगोन नै हिन्जावनि मोसानायजों फैसा मोनजायोब्ला मा नांगौलैनो अब्ला जोबोर इन्टारेस्टिं फंबायमोन गाज्रि मोनना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम दाबाव गावबा गावनि साननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव अके आंनिया लोगोफोरा वाव कौन है ये वाव कैमरा में गाना बजाओ डांस करना है गाना बजाओ डांस करना है गाना बजा रहा हूँ रुक जाओ वेंकटिया को बहुत अच्छा लगा है कसम से ओके आरो गुबुन मोनसे जायगायाव थांबोनि ओरैनो बरापानियाव दसे बेरायनो फैदोंमोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव फंबायमोन
अखा हानानै होबाय जोबोर समायना जानानै दं अखा हानायजों